Welcome to my channel teman-teman yang terbaik जोङो दा थाराय लाइन थांनाय गिदो जादों थांगासिनो so guys जोबजासिम नायलांदो आरो लाइक आरो शेयार सबस्क्राइब खालामनानै होदो so guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो so guys जों दा थांगासिनो दङ माने बाइक गोजान जायो आरोना जों दा नै साइकेलजों थांगासिनो दङ ओमफ्राय सेखाफोर लाजोबदो गथाय गोजाननो बुरखांनो थाखाय so guys जों थांगासिनो दङ बाइक गोजान जायो आरोना 1 किल'मिटार नङा 3 किल'मिटारसो जागोन आरोना थांगासिनो दङ दा जोङो so guys जों फाइनाली जों जायगायाव मोनफैबाय so guys जों दा इखौ बुरनिसै आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोबा लाइक आरो शेयार सबस्क्राइब खालामना होदो so guys जों बुरनिसै इखौ so नोंथाङा नायलांबाय थादो साइकेल सलायनो बया नेंबायबो guys नायलांबाय थादो ना so guys फाइनाली जोंना दा दामनायफोरा माबानायफोरा जोंना जोब्बाय so guys दा जोङो थांनो ओंखारबाय so दा लोगोफोरा आथिं आखाइ सुदो so दा जोङो लाजोब्बाय गथाय दा जों थांनो रेडि न'आव so guys आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार सबस्क्राइब खालामना होदो so guys आं भिडिअखौ बिखिनियावनो फोजोबनोसै so guys नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो लोगोफोर so guys भिडिअखौ बिखिनियावनो फोजोबनोसै आङो so नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो